गिबि गिबियावनो निउस मिडिया लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव आंखौ बे मोनसे खाबुखौ होनायनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्ला बयनिसिमबो आङो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। जोंनि बे सानजारि नोगोरनिनो साखाथियावनो थानाय बे एसबि बड' गोजौआरि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जानाखि बे सिमेन्ट सिलाबोथार दख'रा आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानाखि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनाया दिनै जोब्बाय, माने फाइनालाव दंमोन बिथांमोना मोननैबो। गोजोननाय मोन्दों आरो सेथि बान्थाखौ सिलाबोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देरहानो हाबाय आरो रानार्स आपखौ धेमाजि जिल्ला। गासै बेवहाय जोङो बे मोनसे हाबाफारिखौ खालामनायखौ नुनानै जों गोजोनदों आरो आंबो बे मोनफ्रोमबो खेलायाव आं फैबाय थादों। बे मोनसे खौसेथि आरो गोरोबलायनायनि मोनसे थुलुंगानाय हिसाबै जों बेखौ बुंनांगोन आरो जोंनि बे जानाखि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दख'रानि दुलाराय बर' फरायसाफ्रा फोरनि गेजेराव जानाखि गोरोबलायनाय आरो मोनसे मोजां सोमोन्दो थालायनाय बेखौ जों नुनो मोन्दों आरो बेवहाय गोबां माने जोंनि जानाखि सिगांनि आगुनि जायफोर बिथांमोन जोंनि बर' फरायसा आफादाव नांथाबनानै दङ सिगांनिफ्रायनो बिथांमोनाबो बाहागो लादों आरो गोबां माखासे नायगिरिफ्राबो बाहागो लादों। थारैनो बे मोनसे जोंनि जौगानायनि थाखाय मोनसे थुलुंगा होनाय, बेनिखौ जों मोजां मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों। बेखौनो होनगोन आङो, जेरै गेलेनायनि गेजेरजोंबो जोङो जाथि हारिखौ लोगोसे गावबो सासे मोजां इस्टाब्लिशमेन्ट जानो हायो। जेरै जोङो बर' माने जेरै अंकुसिता बर'मोनखौ जों रायखांनांसिगोन आरो दुर्गा बर' आरो जोङो बेखौ बे जोंहा हलिचरन मोननि खोथाखौ रायखांनांसिगोन। बिथांमोना दिनै गावसोर मुं लानायजों लोगोसे जोंनि हारिनिबो मोनसे मुं लाखिदों। थिग बेफोरबायदिनो खेल गेलेनायनि गेजेरजोंबो हारिजों लोगोसे हारिखौ नाम लाखिनायजों लोगोसे गावबो मोजां मोनसे इस्टाब्लिश होनो हायो, लोगोसे उन जोलैफोरखौबो मोजां मोनसे थुलुंगा होनाय जायो आरो बेनो मोनसे नैबे थांखिमोन जे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जायफोरनाखि गोसो गुदुं गेलेग्राफोर बिथांमोनखौ मोनसे मोजां थुलुंगा होनाय, बेबायदि थांखियैनो बेखौबो लानाय जादों होननानै आं मिथिदों आरोखि। आं बेखौल' बुंगोन, फेग्रा मुवानिफ्राय जों गोजानाव थानांगौ आरो जोङो पार्टिकुलारलि जों गार्जेनफ्राबो बेफोरनि सायाव मोजाङै केयार खालामनांगोन आरो मेनलि गार्जेना मोजां गाइड होनांगोन आरो गथ'फोरखौ बबे समाव मा खालामदों खालामाखै बेखौ थागिदा होनांगौ गार्जेनफोरनि सायावबो थाबाय आरो फेग्रा मुवा जायफोर फंबायमोना लादों नोंथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानो नाजा, नङाबा नोंथांमोना जेब्ला समा बारगोन अब्लाना गावबा गावखौ मा खैफोदाव थांदों बेखौ उनाव बुजिगोन आरोखि। ओंखायनो जों बिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरोखि। एक्सुवेलि जोलुर गेलेनाया मोनसे देहानि थाखाय मोजां। दा जोङो बेबायदिनो देहानि थाखाय जि मोजां आरो गेलेनाय हारिमुखौ जों लांफाबाय थानांगौ बेखौ नोजोर बोनानै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मोनद' दख'रा आरो बेवहाय जोंबो धेमाजि जिल्ला आफादा मोनसे टिम बाहागो लादों। दा खेलखौ गेलेनानै जोङो 25 अक्ट'बरनिफ्राय जों खेलखौ गेलेदोंमोन। दिनै फैयै दिनै जोबनाय हाबाफारिमोन फाइनाल गेम। दा बे फाइनाल गेमाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हान्जा आरो सिलाबोथार दख'रा हान्जा बे मोननैजों फाइनाल गेलेनाय जायो। दा बेवहाय जोङो गल 3 गल 1 बेबायदिहाय दिनै जाबाय। दा बेवहाय जोङो धेमाजि जिल्ला हान्जा हिसाबै जोङो जेनदों, नाथाय जेनबाबो मोनसे गेलेनाया देहानि थाखाय मोनसे मोजां। दा बेखौ गेलेनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो दिनै बे जोबथा गेलेनाय बादायलायनायखौ फोजोबखांनायनि उनाव बेखौनो जोङो खावलायगोन रायजोफोरखौ जे जोङो मोजां गेलेगिरि गथ'फोर दङब्ला, जायनि गोसो गोरबोआव गेलेनायखौ हास्थायनाय दङ, बेबायदि गथ'फोरखौ गेलेनायनि खाबु होनांगौ आरो मोजां रोखोमै गेलेहोनांगौ। मानोना गेलेनायनि गेजेरजोंबो दिनै जिउ राहा दानो हानाय जायो। दा ओंखायनो जोङो रायजोफोरखौ खावलायगोन जे जोङो फ्रेन्डलि मोनसे गेम गेलेबाय जोंनि जिल्लानि सिङाव आरो बे गेलेनायखौ जोङो मोजाङै मोजां दिनै फोजोबनो हाबाय आरो बेवहाय सिलाबोथार दख'राया देरहादों। बिथांमोननि टिमखौ बा बिथांमोननि दख'राखौ साबायखर जासिदों। दा बिथांमोना जोंनिख्रुइ साबसिन गेलेनो हादों, साबसिन गेलेनो हानायखायनो देरहानो हादों। दा जोङो एसे खमसिन गेलेदों, दा ओंखायनो जोङो जेनदों। नाथाय जेननायाव जों गोसो बायनायनि बाथ्रा नङा, जों गेलेनायनि गेजेरजों देहाखौ मोजां लाखिनांगोन। फैबाय थानाय समाव खोब मोजांसिनै जोङो बाहागो लागोन बा जोङो गेलेनायखौ जोङो बादायलायनायखौ लागोन। मानोना नैबे खेबनि सेथि बारनि जि गेलेनाय हाबाफारि बेवहाय दख'राफोरा गेलेनो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो नेक्स्ट बाराव बेनिख्रुइ साबसिन गेलेगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। दा बेखौ नोजोर बोनानै नेक्स्ट नैथि जि जोलुर बादायलायनाय जागोन बियो बे देग्लायनिख्रुइ साबसिन जागोन, मोजांसिन जागोन आरो बयबो जोंनि दख'रानि सिङाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनग्रा जोंनि
जायफोरा वेल वेजार बिथांमोना जोंखौ साबसिन हामसिनै मदद होगोन बेखौ जोङो मिजिंथिदों आरो नोंथांमोन जि रादाब बुथुमगिरि नोंथांमोनाबो फैगौ समफोराव बा फैगौ खेबनि जि नैथि बादायलायनाय बेवहाय साबसिनै जोंजों मदद होफागोन बेखौ जोङो मिजिंथिदों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।